मोनसे जायगायाव आलासि जानो थांनोसै। गारिखौ दिहुनबाय। सुबनखाटायाव आदानि न'खराव थांनोसै आलासि जानो। बागानपारा जाना थांनोसै। बागानपारा सफैबाय। थांबायदों आदा गेदेरनियाव आरो गुमैखौ नायनो दक्षिन कुसि सुबनखाटा। लामाया बेखिनि मोजां, दहायनियाथ' हामथारामोन लामाया। बा नै बांगुर बानना दोङो। मैथाबारि सक ओमफ्राय दानिया मोनसिगोन दक्षिन कुसि। हाग्रामाया खामजोबना गालांनाय बिनियाव भुल जादों। इखिनिखौ नबस्तिनिफ्राय ससे हामा, नबस्तिनिफ्राय मैथाबारियालागै हामा, बाखि मोजां दक्षिन कुसियालागै रास्ताया लामाया। मोनबाय ओइ दिघेलि पाम्प। बेखायनो जों जंगल सिङाव थांनाय बायदि मोनबाय दोङो आरो बर्थमान। गावलायनाय जाबाय, हाबना थानांबायना। ओइ आदानि न'खर सफैबाय। ओइ आदानि न'खर सफैबाय, हाबनोसै। फुरा गार्डेन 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 जाजोबना दोंलै आदानि न'खरा। बे मावजिबो मासे दं दसं। भागिननो फैसाखौ नायफायसुन, बख'नानै मासे गेदेर नायना बख'। फैसा बख'सुन मासे। सेसा? फैसा फैसा फैसाया मासे बख'ना लाखि आदानो, खामायना दोनबावबा थानायनिफ्राय नालाय। बे गुरिया खिन्थु गेदेर जानाय नङा, बारगोन, गोजौ जागोन खिन्थु थानायखौ आसबाय थानानै। खिन्थु आं फुलिनिफ्राय लाबोनाय मोननै दोङो नैयो, बेखौ नों बेलेग टाबाव गाय। एने गुरिया देनां गेदेरथार जागोन हो। इनिया गेदेर जागोन। गुदि एने गेदेर जागोन, बे फुलिनिफ्राय बानायनाय न'आवनो। फुलिनिफ्राय? अ, फुलिनिफ्राय देनां टाब गेदेराव गाय नोङो। फुलि माने? बेगरनिफ्राय, अ, बेगरनिफ्राय बानायदो बेखौ। बेखौ एडिनियाम, गतिके ए बरिया जागोन देनां। इया थब बारगोन, खिन्थु बारबाबो माने हेरि जागोन इयो। बेनि गुदिया थारमाने? अ, एकदम गेदेर जागोन इयो। अ, इनि रता गेदेर जागोन। एसे समायना जागोन आरो। अ, समायना जागोन। बनसाय बानायनानै दोनदो, दा मेसेङाव हरफिननो हागोन बेखौ एसे बिलाइ। बेनिखौ जा आरो। साहा लोंनोसै। नोंहाथ' एख' गैला, गैया जा। एख' गैया। गैयानो, आरो गैया, मुगा गैयानोलै। जानांगौलै। जाबाय आं मोनसे, आंबो। मा नाम दोनदोंथाय मावजिखौ? नाम गैया। नामा? मिमि, मिमि बा। निमख নহয়, চেনি হে। मिमि मावजि मिमि। जा दे जा मिमि दे जा। नोंसोरनि मिमि नामा मिमि? ओइ दुनो खारदों। बेखौ लांखा दा, आबै फैगोन, माबा फैगोन। दिनै दिनैखा ओइ मोननैखौ लाखिदो, नै बेखौल' दोनदो, ओइ बेखौ लांदो, लांजोबदो। लाखै लांनो हागौमोनलै। लांजोबदो। नों जाबावगोन लाखो। नेमु टेङा बिफां फिसायावनो थायदो, ए फांसेयाबा कारजि ना कारजि बुरिया नै इयावनो थायथारदो फिसायावनो। आं नुदो आदाया गार्डेनिंआव मोजां। ए फांसे दालिम बिफां, बे सप्ता फिथाइ थायदो दह, नै बेबो थायदो जाबाय। मौसुमि ओइ थायदोआनो फिसायावनो एकदम। गयनि बागान, ओइ जेजोंबो गयनिनो बागान। गय फानना बेसेबां मोननाय फैसा एबार? जोङो हरियाव मोनदोंमोन। सपारियाव? सपारियाव जों मोनदों, जोङो माबा 45। 45,000, 45,000 मोनदों सपारि फानना। इण्ड'नेसियानि स्नेक फ्रुइट बबाव गायदो, गोदान बुस्थु नायनि। औ। बे गय बिफां बायदिसो दख'। ओमफ्राय खिन्थु इदि नङा बिफाङा सुबो देरगोन, दंलायो। सु गोजा सु गोजा। अ स्नेक ओमफ्राय फ्रुइटस। ओरै ओरै ओंखारबोगोन माने जिबौ बायदि नंला हले ओंखारबोगोन। आतसा, बेयाव आरो आतसा, फैसा थागोन गोजा गोजा फट' फट'। इन्द'नेसिया स्नेक फ्रुइट। अ, बापरे बाप दिनैसो खोनाबाय। मिया सानासो थाङो डाइरेक्ट। दसेनो मोनहैयोलै बारा गोबाव नाङा। इमान धुनिया रास्ता। बेयाव थास' बिफाङानो बेलेग धरननि। हय माखासेया थास' बारानाखा थास' नामा? बारानाखा आसोल जानाय थास'बाथ' खोथायानो गैयामोन। जानाय थास'खौबो फ्राय बारानाखाजोंनो गायो। थारमाने बेबो रज'फायो मिथियानो मानसिया। आरो बिदि बिफांखौ आरो मानसिफोरा सिनाया बेखौबो दानफायनो नागिरो। रङिनि न'खर मोनफायबाय। गोदान न' खाबावबाय दंसं आरो सोर खाखो? सुबिया। सुबिया खादो। निकासियावबो खाबावाखै इयो? हा निकासियाव खादो। अ बेयावबो खाबावदो। अ बे आरो बिहामजो आरो गामि खोथा गारना थाङाना। अ बेखायनो गामियावबो गामि खाबावबाय। गारना थाङा। रङिनि न'खर। इयुन जाजोबगोन। थौ थौ थौ। मानसिफोरा खोनाया नामा? ओहो बापारे। आं गिता। दमग्रा मानसि खागोन। आंलै ना गैया? ओ गुमै उन्दुना दंलै मानसिया हागोन ना उथिनो? फैदो र' ओइनोलै ओइ। उन्दुना दोङो? मै जोहोलावा र' उथिथ'नाङा जानला मोनला। दे ले गान मोजां। हागोन दे। दे। ए मानसि फैबा बोलो जायो मानसि गैयाबासो हारसिं थाबा अ अ। मानसि गैयाबा स्ट्रं जायो। अ पुरा या एकदम। पुरा स्ट्रं। मानसि गैयाबा इया जोंना इसोर मा बुङो? लासै लासै। अ थाबायनो हानायानो दं दसं थाबाय थौ लासै लासै। अ हायो दह इयो लामायालागै थांनोनो हायो आं हायासो होनना फैदोंमोन हायोआनो। ओइ लामा सेराव सायावनो जिरायहैनोसै एसे। अ रबिनि हानि बाहागो खोन्दो। आं बदलायदो मा बदलायदो? ओइया फिसौला मोननायखाय गाजा आदार जालै माला। फिसौलानि गाजासिन जादों नो। थारमाने बियो जायाखै धरनियासो जादों गाजा एसे बांसिन गाजा जादों। आं बांसिन गाजा जादों आं बामनो मोनदों ना। बामनो मोनदों जि आराम बामनानै माबानाय। जानानै बापरे बाप खमथ' नङामोन आगोलो। नों नुबायना? नुबाय सिलाखौ मबाइलाव। बिपिएफनि गिबि प्रेसिडेन्ट जादों इयाव। गिबि प्रेसिडेन्ट खम नङामोन ना होमबा माने देबेन बर' होनबा होननाङामोन आरो। नङामोनथ' आरो। आरो बेलेग बेलेग उपाधि मोनबोथ' कतमा खम नङामोन बहुद बছर थाना थांदों आं बैयाव सेंग्रा बैसोआव नंगौना? मेलेरिया जानानै बानो मोनलायनाया। मेलेरिया जानायाव आंखौ बाना लांलायनाया। मेलेरिया जानानै आंखौ सोर बादोंमोनलै? मेलेरिया माबायदि एसेबो ओइ जपानि मास्टारा दोंना गैयालै आदाया ओरै गुमैया? दोङो। जपानि दोङो। गुमैया। खांख्राइ जानाय। दाबो मोनाव गोलैलै इखो। खांख्राइ जागोन। बसुमतारी। लोगो मोननांगौमोनलै उमेश बसुमतारी। बापरे बाप। उमेश। बे आन्दलनाव कत। बाखि मोजां। बयद्ध जवान जाना दों। गासैबो। दाबो अ एकदम मानसिया आगोलनिफ्रायनो साफा खायो बिराद सिक जाखाना थायो। दाबो महराबो मोजां। नोंनि नामा थाबायनो दायो खुगायाव। आंखौ दाबो बिराद मोजां मोनो खिन्थु आं मानसिखौ लोगो मोनाखैलै। खुगायाव इनि मानसि लोगो नोंनि नामानो थाबाय थायो। दखानाव सा नुबा। मानसियाबो नोंसानि मोनबाय आरो बिहामजो। बिहामजोखौ सोरानि लाबखो? ओइ सेफटि लानि सेफटि नानि फिसाजोखौ नामा? बिब'नि बिब'नि बिब'ना बिनानावनि? बिनानावनि फिसाजोखौ लांदों खोमा माधुरिनि। अ फिसालाया लाबोदों। अ फिसालाखौ बिनानाव बे सासेया जों सेंग्रायाव थानायनि खोथाफोरखौ सब मोनहरदोंना गैया? नों बुंदोंमोन ना आंखौ खेबसे सिआरपि साख्रि, ओइ नोङो लेंग्रा नों साख्रि मोना सिआरपि आव। नोंदो चेलेन्ज नांदोंमोन ना आङो सिआरपि साख्रि मावनासो सारिगोन मावमारदों आङो। आं चेलेन्जआ साक्सेस जादोंना जायाखै? गुमाया आंखौ चेलेन्ज खालामोमोन आरो बे आन्दलननि समाव जिथिया आं थांबाय बेनिफ्राय सिआरपि हाबै मारदों आङो, बापरे बाप। खिन्थु थानो हादिया साख्रियाव गानना फैदो। बानि काकासो लांनांगौ। बापरे बाप। आरो मजा हजि गुमिदो चेलेन्ज खालामदोंमोनलै आङो। बानि खालामनांगौ। बापरे बाप। धरनिया अ उसकिन हेडमास्टार। अ हेडमास्टारमोन आङो। ओमफ्राय मा जाखो नायला आंनि दरमा गैया माबा गैया। अ थाल्ला इयाव आन्दलन आं जादों। जि मावबिनि सिआरपि आं सिआरपि आंनि नोङालै नों मोना। अ मोना होनदों गुमिया सिआरपि साख्रिखौ। नोङा एसे अंग'फ्रा उइक। अ दुरबल बाय लेंग्रा मोनना एसे। ओमफ्राय इयो थांमारबाय। थांमारबाय आङो। ओमफ्राय माथ्र बियो मा रोंगौमोन? मेथाइ खननो रोंगौमोन। अ मेथाइ खनोमोन आरो जिता मेथाइ सेथाइ खनलाबायोमोन। ओमफ्राय थांबाय। सिफुं दामो। मोनबाय। मोनबाय। थांनायाव गुमिया आसरित जादों। अ हसा हसि सिआरपि साख्रि मावै मारबायलै। मोनबाय औ मोननायनि बोसोरसे बे उनावनो उनावनो जाफिनना फैबाय। नै जांख्रिखाङाव जाबाय। जेबो मोनाखै आरो इयो। नियम मथे इयो हादिया मावनो हामारदिया इयो। हागौमोनबाबो मावदिया आरो आङो। मावदिया। मावदिया आं मोनदों मावदों। थारमाने इयो एपइन्टमेन्टखौ मोनदोंना आङो। ओइ दा बुंबायना मेलेरियानि अबिगथा। अ बापरे बाप। इखौ मोननायनि खम उनाव मेलेरिया जादों बेयाव। दा र' मेलेरियानि एक नाम्बारा जाबाय। आरो मा ए आं थानाय समाव हागि नामालै। माने इमान माहाजोन माहाजोन बिल्डिं बिल्डिं आयंना हरदो। हागि। न'आव खावनाय माखासे जा श्रीकान्तनि श्रीकान्तनि। इनोथ' गेदेरानो। अ इनि गेदेरानो हिनजावसा उदिया। अ हाबा खामबाय। तामसा खालामना बुंदो ओरैनो दासो फरायखांदो। नोंखौ हाबायाव लिंनाय जादिया हायिखाय। आं हाबा जानो मोजांबो मोनो। मोजां मोनखायाथ' दिगदार मोनो। खुनु बै माने समाजनि किसुमान सलायनो गोनां अ बेफोरखौ हायो आरो। दायथ' होयो। अ उपाय गैया इयो आं थानो गोनां जायो आरो। बायध' जायो। दानि दानि खालामथारा जाथ'बाय दे। खिन्थु दा नै मोजाङै बे मोनसे मा लेस्रा न'निनो लेस्रा ना न'निनो? इसोरनिया मालाय बायनायबाबो हरुवा लेस्रा। मालाय भारा फिसा फिसा मावनानै होयोमोन सिगां। थास' आरो ना बरिया थास' बहुद दिन मोनजायाखै। हायनाला। दिनै फार्स्ट टाइम जागोन थास'। অসুবিধা হ'ব নেকি নহয়? ना मासे। ओइ प्लेट दिहुनसै नामा खांसियाव हर। আঙ্গাইবে করবো মেজেম মাহা দিলে আঙ্গাইবে করবো। তেল মাখান দিব তেল তেল লাগে। ৰেডি অলপ কমকৈ দি। জৈৱ অ আছে। মুৰ্গী আছে ৰ। जाथ'गोन ना आङो। গোটেই মাখা একেলগে মাংস নিদিবিচোন, আগতে গাহৰিটো দি পাছত মুৰ্গী দিবি। এই গোটাই মাখা একেলগে খাবা নাংগে একেলগে অ। মুৰ্গী মাংসটো ভাল হোৱা নাই। দিব হ'ব তাও বেদৰবো হ'ব দে। বেদৰ। জানো গোটেই মাখা খুৱাই মাৰিবি নেকি আমাক? ডিমাও দিছা, মাছো দিছা, গাহৰি দিছা, গাহৰি দিছা, মুৰ্গী দিছা, এই মাহ খাব পাৰি একেদিনাই? দাম উঠাই দিছো। অ নহয়, এই একেদিনাই এই মাখা যে দিছা, অলপ পাছত বুলি থ'ব লাগে, পাছত আহিবা। ৰাতি হৈ গ'ল, ৰাতি হৈ গ'ল, যাওঁ। 5টা होदो। साख्रिफोराव थांबाबो फोरोङाबा। ओइ माबायाव थानानै फोरोंदो भारायाव। बायद' जादों। फैबाय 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 थाजोबदो, बाय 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 थादो दे, थाजोबदो गासिबो। जाफैगिसोबा। थौ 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 फैबाय। ए बा इसा फुरथिया मोनफैबाय दे। थौ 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 ओइजों थौ थौ उन उन जाजोब्बाय। न'आव सफैबाय।